हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is Roman. Welcome to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा रमान टेक्निकल बड' YouTube चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स, दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जोङो WhatsApp ग्रुपखौ जोङो माबोरैहाय जोङो डिलीट खालामनो हायो। अब्ला फैदो लोगोफोरजों नायदोनि। हेलो फ्रेंड्स, गुड मर्निं. दिस इज रमान. वेलकम टू टेक्निकल बड' YouTube चेनेल. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा रमान टेक्निकल बड' YouTube चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स, दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन जोङो मोनसे WhatsApp ग्रुपखौ जों माबोरैहाय डिलीट खालामनाय जायो। बे भिडिअखौ बानायनो थाखाय जोंनिनो सासे लोगो बिथाङा खावलायहरदों जे जोङो माबोरैहाय WhatsApp ग्रुपखौ जोङो माबोरै डिलीट खालामनाय जायो। दानिया फ्रेंड्स, मोनसे खोथा, नोंथाङा जायखिजाया ग्रुपखौ डिलीट खालामनो थाखाय नोंथाङा बै ग्रुपनि एडमिन जानो नांगोन। बे खोथाखौ नोंथाङा जेब्लाबो गोसोआव लाखि। नोंथाङा अनलि पार्टिसिपेन्ट बा माब्लाबो नोंथाङा बे ग्रुपखौ मा खालामनो हाया, डिलीट खालामनो हाया। नोंथाङा जुदि एडमिट जायोब्लासो मा खालामनो हायो, बेखौ डिलीट खालामनो हायो। थ' डिलीट खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन, नोंथांनि WhatsAppखौ खुलिगोन। थ' बेबायदि नोंथाङा खुलिब्लानो जाबाय। WhatsAppखौ आं बेबायदिहाय खुलिबाय। आंहा बेवहाय मोनसे ग्रुप दङ। अके, थ' बे जाहैबाय आंनि मोनसे WhatsApp ग्रुप। बे WhatsApp ग्रुपनि नामा जाबाय हेपि टिउसन। थ' बेखौ जोङो डाइरेक्ट जों माबोरै डिलीट खालामगोन आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनो हागोन। थ' फ्रेंड्स, बेवहाय जोङो डाइरेक्ट बेबायदिहाय थुनानै जों बेयाव नागिरोब्ला जेबो डिलीट खालामनायनि जेबो अपसन मोना जों। थ'ब्ला जों मा खालामगोन फ्रेंड्स, मोनसे खामानि मावगोन जों। दानिया नोंथाङा नैबे बे ग्रुपनि नैबे आगदाथिंजाय गोजौ बे मोनथाम फोथा नुनो मोनदों। बे फोथायाव नोंथाङा थुनानै होगोन। बेनि नोंथाङा नैबे ग्रुप इनफ' थांगोन नोंथाङा। अके, थ' ग्रुप इनफ' थांनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेवहाय बेबायदिहाय सिंखि स्क्रल डाउन खालामबा नोंथाङा नुनो मोनगोन नै। थ' बेवहाय मा दङ, नोंथांनिया पार्टिसिपेन्ट्स दङ। बेयाव सानै पार्टिसिपेन्ट्स दङ। नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथांनि नैबे ग्रुपआव थानाय जेसेबां पार्टिसिपेन्ट, बे पार्टिसिपेन्टखौ नोंथाङा गिबियावनो रिमुभ खालामजोबग्रोनो नांगोन। अब्ला जों मा खालामगोन, नैबे टिउसन बाथौ आश्रम, थ' बेखौ जों गिबियावनो रिमुभ खालामगोन। अब्ला आं बेयाव थुनानै होबाय। थुनाय लोगो लोगो बेबायदि अपसन ओंखारगोन नोंथांना। दानिया नोंथाङा मा खालामगोन, नैबे रिमुभ टिउसन होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। अब्ला बेबायदि नोंथांनाव बेबायदि मेसेज फैगोन। अके खालामनानै रिमुभ खालामबाय। बेनिफ्राय मा खालामगोन नोंथाङाबो बे ग्रुपनिफ्राय एग्जिट खालामगोन। बेनि थाखाय नोंथाङा नैबे एग्जिट होननाय अपसनाव थुनानै होगोन। थ' बेनि उनाव नोंथाङा नैबे एग्जिटआव थुनानै होबाय। अके, बेनि उनाव जोंहा मा खालामगोन, बेबायदि अपसन मोनसे फैयो। बे जाबाय डिलीट ग्रुप। बेवहाय नोंथाङा थुनानै होयोब्लानो बे ग्रुपआ डिलीट जागोन। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा डिलीट मिडिया फ्रम माय फन, बेवहाय थुना हो। अब्लानो बे मा जागोन, डिलीट जालांगोन। अके, अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जोङो माबोरैहाय जोंनि WhatsApp ग्रुपखौ माबोरै जों डिलीट खालामनाय जायो। अब्ला फ्रेंड्स, जोङो मा खालामबाय, जोङो डिलीट खालामबाय। जों नायफिननोसै रियेलि बे डिलीट जाना जायाखै। अब्ला आं दहायनिखौ सार्च खालामफिनबाय। बेवहाय नुदों नोंथाङा, बेवहाय जेबो बेबायदि ग्रुपआ गैला। थ' आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय जों माबोरैहाय जोंनि WhatsApp ग्रुपखौ माबोरै डिलीट खालामनाय जायो। नोंथाङा माबा मोनसे सोंथि दङब्ला आंखौ नोंथाङा सोंहरनो हायो। थ' सोंहरनो थाखाय नोंथाङा मोनसे रुल फल' खालामनांगोन। बे जाबाय हेशटेग लिरनांगोन नोंथाङा, हेश रमान बर' आस्क। बेनि उनाव जायखिजाया कुइसन नोंथाङा लिरनानै कमेन्ट बक्स हरबानो आं नोंथांनि भिडिअखौ बानायनो नाजागोन। थ' थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ। होप टु सी इउ इन माय नेक्स्ट भिडिअ। स' टिल देन, गुड बाय, हेभ ए नाइस डे।